बड'लेण्ड हालामनि थाखाय गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला SEISHINKAI SHITO-RYU काराटे डु एसोसिएशननि 5 काराटे गेलेगिरि लाइमोनफोरा खनसेयैनो 5 ब्लेक बेल्ट देरहासारनो हादों। गुवाहाटी फानबाजार डक्टर टी इनडोर स्टेडियाम कटन इउनिभार्सिटियाव अल आसाम SHITO-RYU काराटे डु एसोसिएशननि बानजायनायाव खुंजानाय एडभान्स एनुवेल काराटे ट्रेनिं केम्प एन्ड ब्लेक बेल्ट एग्जामाव चिरांनि 5 लाइमोनफोरा देरहासारनो हादों। बे बादायलायनाय हाबाफारियाव चिरां जिल्ला SHITO-RYU काराटे डु एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिरदाव ब्रह्मआ गेलेगिरिफोरखौ गेलेनो लानानै थांदोंमोन। ब्लेक बेल्ट देरहागिरिफोरनि मुंफारिलाइफोरा जाबाय तरायना ब्रिंकोल नार्जारि, मुस्रि दिपेन बरगयारि, मुस्रि धनिराम बसुमतारि, मुस्रि दैदेन नार्जारि, मुस्रि दशरथ नार्जारि। BSc सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारि कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो दं। 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशियेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया गबिन्द बसुमतारि कलेजाव सोलिगासिनो दं। फरायसाफोरा गावनि गोसोबायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकेन इंलिश क्लास बे सुबिदाफोरखौ फरायसाफोरा बेसेन होआलासे खाबु लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिस होनाय जादों। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय भेन्यु सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारि फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारि फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो खावलायदों फरायसालिमानि बिबुंगोरा धनन्जय नार्जारि बिथाङा। बांसिन मोनथिनो थाखाय 9101784754 7002271929 9706680878 बे नम्बराव सुलु ला।